खुलुमबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। 12 एप्रिल फुंबिलिनि रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलां। दुखुनांथाव बाथ्रा, गुवाहाटीआव सानसेनि गेजेरावनो मैया मोनथाम जायगायाव गोथै सह मोननाय जादों। मोनसेया जाहैबाय रेलवेआव मावग्रा सासे सुबुंखौ आखाइ गोदोना हाफ्लंनानै बुथारनानै गालांदों। बामुनि मैदान बैजिगुदामनिफ्राय मोननाय जादों। बे गोथै सहखौ काजल चन्द्र दास होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नुनमाथुनि पुलिसफोरा बेखौहाय नायबिजिरगासिनो दङ। नैयाव जाहैबाय गंगा सान्ति एपार्टमेन्टआवहाय बिमा बिसा सानैखौ बुथारनानै गालांदों। बिसोरनि मुंखौ काबेरी हाजरिका आरो बिमानि मुंखौ बिनाबाला हाजरिका होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबा आक्रमण खालामनानै बेखौ बुथारलांदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। गान्धी नोगोरावहाय लालमाटियावहाय सासे गोथै सह मोननाय जादों। बिनि मुंखौ हामिदुल इस्लाम होननानै सिनायथि मोननाय जाबाय। बियो सि जोमनि फालांगि खालामोमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। मानि थाखाय बुथारनाय जादों बेखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो मोनसे गोजोनथाव खौरां, जनता भवनावहाय केबिनेट खुंनानै आसाम सरकारा 6 जायगायावहाय सुपार स्पेलिटिस गायसननो थाखाय थि खालामनाय जाबाय। उदालगुरि, सिलचर, हजाइ, हाइलाकान्दि, दरं, डिमा हासाव बे 6 जायगायावनो सुपार स्पेलिटिस गायसननाय जागोन। आरो 2014 मायथाइयाव केलेंकारि खालामनाय एपिसिनि केलेंकारिफोरखौ नायफिननो थाखाय कमिटि दानानै होनाय जाबाय। 2 दाननि गेजेरावनो रिपर्ट होनांगौ होननानै थि खालामनाय जायो। पाकिस्तान सरकारा बायबाय। दाबिदार शाहबाज शरीफआ मिनिस्टार जायैनि सिगांनो बिथाङा बेबायदि भारतनि हेंथा बिबुंथि लाखिदों। काश्मीरनि सायाव मोजाङै सावरायाब्ला भारतजों मोजां सोमोन्दो लाखिनाय नङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों। रतन गगৈ सासे जोहोलावआ जाफुंसार जानो हाबाय। 2016 मायथाइनिफ्राय मासिनि अमाजों जागायजेननानै दिनै बिनि अमा फार्मावहाय 600निबो बारा अमा मोनो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बोसोरसेयाव 1,20,00,000निबो बारा मुलाम्फा खालामनो हायो होननानै बिथाङा फोरमायदों। मैखुन जानानै बिमाजों लोगोसे 3 उन्दै गथ'फोर जिउ गोमानो गोनां जाबाय। बे जाथाया 7 एप्रिलावनो सनारियाव जादोंमोन। आरो 8 सुबुंफ्रा गुवाहाटी मेडिकेलावहाय कलेजावहाय दा बिसोरखौ दिसननानै दोनबाय, फाहामथाय होगासिनो दङ। जोबोद गाज्रि हालोदाव दं होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नीलमणि फुकनआ आसामनि सासे खन्थाइगिरि। बियो गलाबनि थरथिंसे दै बे खन्थाइजों जागायजेनदोंमोन। बेनिफ्राय जागायजेननानै बियो दिनै नेशनेल बान्था 3 मोननो हाबाय होननानै जोंनो खौराङाव फोरमायदों। 1933 मायथाइयाव जोनोम मोननाय, देरगावआव जोनोम मोनदोंमोन बिथाङा। बिफानि मुंखौ काथिनार फुकन आरो बिमानि मुंखौ बरदास फुकन होननानै मिथिनो मोननाय जायो। बिनि खन्थाइया गोबांथार खन्थाइ दङ। बियो आसाम रायजोनि थाखाय देरगाथाव बाथ्रा आरो बिनि दान होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आर्मियाव हाबनो थाखाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा प्रेक्टिस खालामै 2 बोसोर ओरैनो बारलांबाय। कभिड-19नि जाहोनावहाय भारत सरकारा आर्मि थिसननाय आरो फौजि थिसननायखौ दिनै होनो हायि जाबाय। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, आर्मि साख्रिखौबो प्राइभेट खालामनो नाजाबाय। 3 बोसोरनिल' होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबां सुबुंफोरनि सिमाङा सिमांल' जानानै थासिगोन बेखौ जोङो नुहुरो। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ आमेरिकानाव दावबायहैदों। गोबां भारतनि जेंनाफोरखौ सावरायनानै जेंनाफोरखौ सुस्रांनो सावरायदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गुजरातनि अर्गानिक कम्पानियाव हरखाबै बेरफ्रुनायनि जाहोनाव 6 सुबुङा जिउ खहा जानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङा आघात जादों। बिसोरखौ फाहामथाय होगासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बियो बेरफ्रुदों दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। तामिलनाडुआव खामानि मावहैनो थांनाय 2 बर' गथ'फ्रा ट्रेन जाब्रबथाय जानानै अन्ध्र प्रदेशनि विशाखापाटनामावहाय जिउ गोमानो गोनां जाबाय। बिसोरखौ सिनायथि मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि पाटगाव, 2 खासियामारिनि उज्जवल बसुमतारी आरो सासेखौ सुलुजरानि होननानै मिथिनो मोननाय जादों, पानेश्वर बसुमतारी। आरो 4खौ दासिमबो सिनायनो मोनाखै। सिनायनो मोननाय बायदिब्ला बिसोरबो बर' गथ'नो दा थंखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै बबेनिमोन।
बाक्सा मसलपुराव मानसि लांखारग्रा सासे सुबुंखौहाय पुलिसफोरा हमनो मोननाय जादों। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बेबायदिनो गोबां जाथायाव गरिब सुबुंफोरखौ बेबायदिनो खैसार खालामै गोबां सुबुंफोरा थगाय गोबां रां होगोन, मोजां खामानि मावनो मोनगोन होननानै थगायनानै आरो मोजां मोनफ्लानानै लाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसिनि गेजेरावहाय गलियार जुलु आलियाबो सासे होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा बेखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनिफ्राय बावखुंग्रि फेस्टिभेला जागायजेनसिगोन। बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बेखौ बेखेवनानै हैनाय जागोन। बेयाव गोबां बादायलायनाय, मेथाइ खननाय, दावला सौलायनाय, मोसानाय मुसुरनाय, बायदि साइकेल सालायनाय बेफोरबायदि बादायलायनायखौ जागोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। गोसो गुदुं गोनां सुबुंफोरा बादायलायनो हाहैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।